खुलुमबाय गामियारि सोलोंसालियाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनसे आयदानि सायाव सावरायनो सानदों। बे जाहैबाय गंसे कम्पिउटार बा लेपटप बायनो थाङोब्ला नोंथाङा गोसोआव लानो गोनां मोननैसो आयदाफोर। दा गिबियावनो मोनसे सोंथि फैयो। बे सोंथिया जाहैबाय नोंथाङा मा खामानिनि थाखाय लेपटप बायगोन? मोनसेया जाहैबाय नर्मेल खामानि, जेरै भिडिअ नायनाय, बिदिनो मिउजिक दामनो, बेजों लोगोसे फिसा फिसौ अफिसनि खामानिफोर मावनाय। मोनसेया जाबाय आरो गोजौ लेभेलनि खामानि मावनाय, जेरै भिडिअ एडिटिं खालामनाय आरो ग्राफिक्स डिजाइनिं खालामनाय, बेजों लोगोसे गेमबो गेलेनाय। नैबे नोंथाङा जुदि अफिसनि थाखाय बा फिसा फिसौ खामानिनि थाखायल' नोंथाङा जुदि लेपटप बायनो सानदों, अब्ला नोंथाङा 30,000नि गोजौआव थाङिया मोजां। मानोना जोङो जेसेबांखिनि सुबिदाफोर मोनगोन बियो जाहैगोन 30,000नि गाहायाव थानाय जेसेबांखिनि लेपटपफोर दङ बेवहायनो नोंथांमोना बे सुबिदाखौ मोनजोबगोन। नेक्स्ट, नोंथाङा जुदि हाई लेभेलनि लेपटप बायनो सानदों, जायखौनाखि नोंथाङा मोनसे जायगायावल' नङा गुबुन जायगायावबो लांनानै नोंथाङा बे खामानिखौ मावनो सानदों, अब्ला लेपटप लानांगोन। नोंथाङा जुदि दाबसे जायगायावनो जिरायनानै मावनो गोसोब्ला नोंथाङा डेस्कटप लानायानो मोजां। आं बेखौ नोंथांनो फोरमायना होखाबाय। दा मेन खोथाया जाहैबाय जोङो मा नायनांगोन। गिबियावनो जोङो प्रसेसरखौ नायनांगोन। प्रसेसरा जाहैबाय मोननै, मोनसेया जाहैबाय AMD, मोनसेया जाहैबाय इन्टेल। बिसोरनि स्पिडखौ नायनांगोन, बिसोरनि जेनेरेसनखौ नायनांगोन, बेनिफ्राय कर्सफोर नायनांगोन, बेजों लोगोसे थ्रेड्सखौबो नायनांगोन। बेवहाय जोङो गिबियावनो इन्टेला दासिमहाय i9सिम सहैबाय। बेनिफ्राय AMDनि बेलायाव जों सावरायोबा AMDआ दासिम Ryzen 7सिम सहैबाय। बिसोरनि जिथुनाखि क्लक स्पिड बे जाहैबाय 4 GHzनि गोजौआव आबाव। ओरै बुस्ट खालामोबाथ' 5 point something GHz थाङो। दा एज कम्पेयार टु बहुत स्पिड जाबाय। दा जों नर्मेलफ्राव बिदिनो मोनो 2-3 बेबायदि GHzनि जों मोनो। बेनिफ्राय बुस्टेबल थायो खायफाया, खिन्थु खायफाया बुस्ट आनेबल टु बुस्ट खालामनो हाया, बिदि जायो। अभारक्लकिं खालामनो हाया। दा CPUआव जोङो नर्मेल टास्क इउज खालामोबा जोङो जेरावनाखि ग्राफिक्स गैया बेयाव जों नैबे AMDखौ लानाया मोजां। AMDआव जोंना मोनसे फेसिलिटि थायो, जायनाखि ग्राफिक्स प्लास माबाबो CPU प्रसेसरनिबो खामानि मावगोन। सेम बे प्रसेसरावनो इनबिल्ट ग्राफिक्स थाखायो आरो। बे जाहैबाय APU होननानै बुङो। बे APU थानाय लेपटपखौ नोंथाङा बायनो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि हाई क्वालिटिनि जुदि बायनो सानदोंबा इन्टेलावबो थांजागोन। इन्टेलाबो मोजां, खिन्थु AMDआव बांसिन कर्स आरो थ्रेड्सखौ होयो, बेनिखायनो थ्रेड्सआ बेयाव थाङोबा बेबो मोजां। खिन्थु एज कम्पेयार टु क्वालिटि प्रडाक्ट, बेनिफ्राय क्वालिटि प्रडाक्ट होनोबा इन्टेलाव बहुत मोजांसिन। बेनिफ्राय बेनि दामाबो बांसिन जायो। इन्टेलावबो थांजागोन, Core i9सिम थांनो हाबाय, i7, i5 बेफोराव। खिन्थु बिसोरनि जेनेरेसनखौबो नायनांगोन बियो। बेनिफ्राय नेक्स्ट फैगोन जोङो रेमनि बेलायाव। रेमनि बेलायाव जोङो सावरायनांगोन, मानो होनबा रेमआ मस्ट इम्परटेन्ट। रेमआ जाहैबाय जोंनि प्रग्रामफोरखौ ल'ड खालामनाय मोनसे दोनथुमग्रा जायगा, जेरावनाखि अन खालामनाय लोगो लोगो गासै प्रग्रामा स्टार्ट जानायनि सिगां रेमआव इउज जाग्रोयो। नोंथाङा जुदि साप'ज हमना ला फट'शप इउज खालामनो नागिरदों, फट'शपखौ इउज खालामनाय सिगां नोंथाङा फट'शपखौ डाबल क्लिक खालामनाय लोगो लोगो अपेन जागोन। अपेन जानायनि सिगाङावनो बियो रेमआव जमा थाग्रोनांगोन। बेनि गासै एसेट्स नांगौखिनि, हमना ला इरेजार माबा माबि बेसेबांखिनि टाइपिं टेक्स्ट टुल्स माबा माबि गासिबो रेमआव स्ट'र जाना फैयो। बेनिखायनो रेमखौ जोङो स्पिडखौ नायनांगोन। रेमआ बिसोरनि स्पिडा मेगाहार्ट्ज हिसाबाव थायो। बियो मालाबा 1200 थानो हागौ, 2000। बेनिफ्राय हाइस्ट स्पिड होनना बुङोबा 32 मेगाहार्ट्जसिम दङ नामा, आं बेखौ एसेबां क्लियारिटि गैया। खिन्थु 32 मेगाहार्ट्ज बाथाय हाई कनफिगारेशननि
लेपटपफ्राव इउज खालामो बेनिफ्राय जोङो बेखौ बेनि माबाखौ नायनो जेनेरेसनखौ नायनांगोन बेनि जेनेरेसनखौ जोङो माबाजोंनो नायनो हायो DDR 2, 3, 4 बिदि दङ DDR 4सिम दासिम सोलिगासिनो दं लेटेस्ट नाङा DDR 4 खौ जोङो इउज खालामनो हायो खोब क्वालिटि जायो बेनिफ्राय नर्मेल जुदिनाखि जोङो अफिसनि थाखाय जुदि मावनोबा खमसे खम 4GBआनो काफि सोलियो जेबो नङा खिन्थु नोंथाङा जुदि हाई क्वालिटि खामानि मावनो नागिरदों ग्राफिक्स डिजाइनिं भिडिअ एडिटिं बिनि बेलायाव जुदि थाङोब्ला नोंथाङा खमसे खम मिनिमाम 16GB जाथारनांगोन आरो मेक्सिमाम नोंथाङा जुदि 32GB लानो हायोबाथ' बिराद मोजां होनना बुंजागोन खिन्थु अभार रेम लानायाबो खुनु खामानि गैया नोंथांनो नांगौखिनिखौल' बे रेमखौ इउज खालामगोन बे माखासे आद्राया नोंथांनो स्पिड होगोन बे बाथ्रा नङा जेसेबांखिनि नांगौ बेसेबांखिनिल'सो जाखायो ओंखायनो रेमनि स्पिडा मोजां जाबानो जाबाय बेजों लोगोसे नांगौखिनि रेमनि एमाउन्ट बेसेबां बुरजा रेम नांगौ बेसेबां GB नांगौ बेखौ हागोन आरो बेनिफ्राय हाई DDR 4सिम नोंथाङा दासिम बुखाङा 3आबो गाज्रि नङा 4, 5 बिदि माने फैबाय आरो ओंखायनो बेखौ इउज खालामनो हायो जोङो थामथियाव फैगोन नेक्स्ट जोङो हार्ड डिस्कखौ जोङो एसे नायनो गोनां जायो हार्ड डिस्कआव जोङो मा हार्ड डिस्कआव दङ SSD ना नर्मेल HDD हार्ड डिस्क ड्राइभ ना MBAनिखौथ' जों नुखाया मोनसेयाव जेरावनाखि जोङो ल' लेभेलनि जिथुनाखि लेपटप्सफोर बेयाव नर्मेल हार्ड डिस्क नुयो लोगोसे थायोबा SSD थाफायो SATA SSD बारा नर्मेल हार्ड डिस्क थायाबाबो बेजों कम्पेयार खालामनो हायो खिन्थु मेक्सिमाम जोंना नर्मेल हार्ड डिस्कआ बहुद ल' माने स्पिड जायो मानो होनबा बेनि सिङाव माखासे प्लेट्सफोर थायो जायखौनाखि डिस्क होनांगौ बे डिस्कनि गिदिंनायनि जाहोनाव मोनसे बेखौ रेड खालामग्रा थायो बे रेड खालामग्रानि सायावसो सोनारो रेड खालामग्रा आरो बे गिदिंनाय बेनि RPM होनना बुङो माने रटेट पार सेकेन्ड मिनिट पार मिनिटआव बेसेबां रटेट खालामनो हायो बेसेबां स्पिडआ बारा जागोन एसेबांनो नों क्वालिटिसिन मोनगोन आरो दा ओंखायनो जोङो SSDआ एस कम्पेयार टु SSDआ मोजांसिन जागोन SSD थानाय आरो नोंथाङा जुदि SSD लागायनो सानो एक्सट्रा हार्ड डिस्क ड्राइभनि अनगायै नोंना CD ड्राइभ जुदि दङबा बेवहाय जोङो SSDखौ माने सोना लानो हायो आरो बे मोनसे सुबिदा थायो बेनिफ्राय हाई कनफिगारेसनावथ' जोंना बिदि SSD प्लास माने नर्मेल हार्ड डिस्क ड्राइभ बिदि थाखायो बेनिफ्राय बिराद मोजां जुदि लेपटपबा बेयाव खमसे खम नोङो 80,000 टु ओरै 1,20,000 1.5 लाख माने 2 लाख 3 लाख बेफोरावबा नोङो MBAनि मोनगोन बेजों लोगोसे SSD आरो नर्मेल हार्ड डिस्क ड्राइभ इनस्टल खालामनो हानाय केपासिटि दङ बेफोर थाखायो आरो 2GB 3GB बे नोंनि खोथा बेसेबां नांगौ बियो गोबां कम्पानि दं क्रुसियार दङ ओमफ्राय WD दङ वेस्टार्न डिजिटेल बेनिफ्राय आरो दङ सेमसांनि दङ बायदिसिना गोबां दङ सानडिस्क माबा माबि बहुद दङ बेखौ इउज खालामनो हागोन आरो जोङो MBAनिया बहुत मोजांसिन बेनिफ्राय SSD नर्मेल SSD जितु SATA SSD बेबो मोजां खिन्थु जोङो मेक्सिमाम स्पिडखौ मोनगोन M.2निफ्राय जों मोननो हायो दा बेनि उनाव नेक्स्ट फैयो जोङो बिसोरनि डिसप्ले नर्मेलावथ' जों एसेबां नायनो गोनांथि गैला बेयाव नर्मेलाव जों LCD थायो IPS पेनेलथ' होनाय नङा खमसे खम ओरै IPS मोननांगौबा नोङो खमसे खम 30,000नि एबभ थांनांगोन होमबासो नोङो IPS डिसप्लेखौ मोननो हागोन आरो थायो खायफायाव खिन्थु मेक्सिमाम बिदि होनाय नङा आरो बेबायदि IPS डिसप्ले LCD बाबो LCD माने माखासे जोङो डिसप्लेखौबो जों क्वालिटि जों नायनो रोंनांगौ मानो होनोबा जों खायफा माने भिडिअसफोरखौ नायोबा एंगोलखौ सोलायोबा एसे साइडनिफ्राय नायोबा जोङो बुट बायदि माबा बायदि बिदि जानायनि जाहोना जाहैबाय मेन जोंना डिसप्लेनि क्वालिटि जेसेबां माने पिक्सेला नोंना बारा जागोन रिजल्युसना जेसेबां बारा जागोन एसेबां नोंना मोजां बेनिखायनो रिजल्युसनखौ नायनांगोन माने सेल्फार माने माबा बेनिफ्राय रिफ्रेश रेट माने जेसेबां सोलिदों बियो माने स्क्रिनाव फैजोबनो हादोंना खनसेयावनो टाइम मथे नैबे सायाव ओरैबायदि जों माखासे लेपटपफोरखौ नुयो जेरावनाखि माने आवाजआ थांग्रोबाय खिन्थु थाबथा बारै बियो सोलिबाय थायो भिडिअसफ्रा बे जाहैबाय बियो ग्राफिक्सखौ प्रसेस खालामनो हायाखै नांगौबायदि नांगौनि बारा माने भिडिअ ग्राफिक्स माबाया जिथु भिडिअ क्वालिटिया बेनिफ्राय जि हार्डवेर नांगौमोन बेनि थाखाय बेखौ मोनाखै बेनि थाखायनो बियो बिदि जायो
ग्राफिक्स कालारबो बिराद मोजां सेचुरेसनखौ नुयो। बेनिफ्राय खिन्थु रेसपन्स रेटआ एसे खम जायो, माने कम्पेयार खालामोब्ला माबानिजों आरो रुजुनानै नायोब्ला एनटिआ जाहैबाय बहुत स्पिड, माने बहुत रिफ्रेश रेटआ बहुत बारा, नांगौ समावनो नाङो आरो। जुदि मोनसे समाव जोङो मोनसे जाथाय गेमार खालामग्रा जायफोर गेम गेलेयो बिथांमोनहा बे एनटिखौ लानाय जायो, आइपिएसखौ इउज खालामो, खिन्थु मेक्सिमाम एनटि लायो। एनटिआ नांगौ समाव जोङो जि जाथाय एक्सन खालामदों बे एक्सनखौनो थाब दिन्थियो, बेबायदि जायो आरो। बेनिखायनो जोंना माने डिसप्लेखौ बेनिफ्राय बिदिनो साइजनि सायाव, साइजखौथ' नोंथांमोना मा लानो गोसो हायो जोंनि दा फिसा लुबैदोंबा फिसा लानो हागोन, गिदिर लुबैदोंबा गिदिर लानो हागोन, बे एक्सननि बेसेनफ्रा। बेनि उनावथ' आरो जेबो खालामनो होननानै आं सानला, माने माखासे पर्ट्स दङ, इनपुट एन्ड आउटपुट, आइअस माने पर्ट होनना बुङो बेखौ, इनपुट एन्ड आउटपुट पर्ट्सफोर, माने इउएसबि थायो, इउएसबिआव नोङो खमसे खम 2.0, 3.0 बिदि इउएसबि थागोन। माने आजिखालि माबा थायोबा मोजां जायो, सि टाइप, बेनिफ्राय लोगोसे थागोन जोंना भिजिए ग्राफिक्सनि मनिटरनि थाखाय। ओमफ्राय नेक्स्ट जोंना HDMI थागोन, थायो बेफोरो। ओमफ्राय माखासे कार्ड रिडार्स, इम्पर्टेन्ट नङाफोर मोजां, बेफोरखौ नोंथाङा नायनो हायो बेवहाय। बेनिफ्राय एस कम्पेयार टु खिन्थु हाइ कनफिगारेशननि लेपटप्सफ्रा नुनायाव बिराद गिदिर रोजा जागोन आरो, मानोना बेवहाय बांसिन हार्डवेरफोरखौ जोङो सोनो गोनां जायो, बेनिफ्राय जायगा गैया, बेनिखायनो गिदिर बानायनो गोनां जायो। बेनिफ्राय बिसोरनि कुलिं सिस्टेमाबो गिदिर जानो गोनां जायो, मानोना बहुत गिदिर खामानि मावगोन, हिट जागोन, प्रसेसरा हिट जायोब्ला जों बे हिटखौ जोङो गारहरनो थाखाय, जोङो बाहेरायाव बरननो थाखाय, जोङो गुसु खालामनो थाखाय, गुदुं बारखौ बाहेरायाव बरननानै गुसु लाबोनो थाखाय बेयो फेन बहुत नांगोन, गिदिंनाय फेन जायगानाखि गुसु खालामनो नाजागोन। दा बेनिखायनो बिसोरनि महरफ्रा गिदिर जायो आरो जों बेखौ इजिलि केरि खालामनाया खोब गिलिर जायो। बेखिनिखौ खोन्थाबाय। दा नोंथांमोना जानो हागौ बुजिबाय। नोंथाङा जुदि खम माने फिसा खामानि मावनो सानदों होमबा नोंथांमोना 30,000नि एबाव बारनाङा, ओरै गाहायावनो बेसेबां मोनो, माने 18 टु ओरै 25, 26, 27 बेफोरसिम आरो। बेनिफ्राय नोंथाङा जुदि हाइ ग्राफिक्स थानाय खामानि, माने ग्राफिकेल खामानि मावनो सानदों, अब्ला खमसे खम 50,000नि ओरै एबाव थांथारनांगोन। बेवहाय माखासे ग्राफिक्स कार्डफोर थायो, जेरै 4GBनि ग्राफिक्स कार्ड थागोन, एनभिडिया थागोन, माने 1050, 1060 Ti बायदिसिनाखौ 1660 Ti बेफोरबायदि बहुत ग्राफिक्स थागोन। बेनिखायनो बै ग्राफिक्स थानायखौ नोंथांमोना हाइ कनफिगारेशन खामानि मावनो थाखायसो बाहायनो हागोन आरो। नोंथांमोना जुदि ग्राफिक्स डिजाइनार आरो भिडिअ एडिटर होमबा नोंथांमोना बै 50नि एबभाव थानाय 60, 70, 80 बेखिनिखौ लायोबा मोजां। आसुसआव दङ, आसुस रग, बेनिफ्राय आसुस टाफ, बेनिफ्राय लेन'भ'आवबो दङ माखासे मोजां, बेनिफ्राय HPआवबो दङ, खिन्थु मेक्सिमाम जों होनोबा आसुसआव बिराद मोजां ओंखारबाय, डेलआवबो दङ। दा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन वेबसाइटफ्राव थांनानै। जानो हागौ नोंथांमोना बुजिबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो हादोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो नाजानो हागोन आरो सोंहरनो हागोन।